সার্টিফিকেট আমার উপর নাহিব বিজেপি সরকারের প্রতিশ্রুতি আমি ভুল না যাও सा শ্রমিকর হাজিরা দিতে লাগে 500 টাকা দোকান হবে চিঠি बर' सुबुं आफादनिफ्राय हेंथा खालामदों जोङो कुनु जनगोष्ठीखौ आरो नैबेयाव सोनायखौ जों लुबैया फैबाय थानाय नभेम्बरनि 10 तारिखआव गुवाहाटी सनापुर मिनि स्टेडियामाव गेदेर सुबुं गौमा सिसिटुवानि गासै आफादफोर जथायनानै ट्राइबेल माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो गासै मोनफ्रोमबो आफादानो मोनसे ज' जानानै सिसिटुवा मोनसे आफाद दङ बे आफादा फैबाय थानाय नभेम्बरनि 10 तारिखआव गेदेरथार सुबुं गौमा लादों तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों इम्पर्टेन्ट आपडेटआ थारैनो नुगासिनो नोंथांमोना साननैसो सिगांनिफ्रायनो गोबांथार जोंनि बिटिसि ओनसोलाव माने दावराव दावसिया बांलांगासिनो दङ माने सानफ्रामबो धरना सानफ्रामबो आन्दोलन आरो लासै लासैनो लामा दखान बायदि गारि मथराबो बन्द जानो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय 2026 नि टारगेटखौ लानानै बयबो माहारिफ्रानो गासै मोनफ्रोमबो दोलोफ्रानो स्ट्रंलि माने सोमावसारगासिनो आरो तो 26 आव इलेक्शनखौ टारगेट लानानै तो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअनि इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशननि गाहाय आफादगिरि मानगेदेर मनरन्जन सार बिथाङा मा फोरमायदों नैबे बाथ्राखौ एसे नोजोर होगोन जिहेतु 6 जनगोष्ठीखौ एसटी होनो थांगासिनो दं 6 जनगोष्ठीखौ एसटी होनायखौ जोंना स्पष्ट भाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय हेंथा खालामदों जोङो कुनु जनगोष्ठीखौ आरो नैबेयाव सोनायखौ जों लुबैया आहमखौ सोनो नागिरदों आहमा मोस्ट एडभान्स आरो पपुलास मोनसे कमिउनिटि आरो बिथांमोनहा जिहेतु आसामखौनो 600 बोसोर राजत्व खालामदों चिफ मिनिस्टारा बिथांमोननिफ्रायनो जाबाय थायो एसेबां एडभान्स कमिउनिटिया जुदि जायोब्ला जोंनि बेसेबां खहा जागोन आरो माबा मरान मटक बेनि बादैबो कुच राजबंशी थाबाय 1999 मायथाइयाव जेब्ला कुच राजबंशीखौ 6 दाननि थाखाय ट्राइबेल होदोंमोन आसामाव मोनसे नटिफिकेशननि दारै 1999 मायथाइयाव अब्लाना जों मिथिदों दा आसामाव थानाय मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय थिनाय 10% जिथु दं बिथांमोना दखल खालामना लाजोबदों गतिके इसां एडभान्स आरो मोस्ट पपुलास कमिउनिटिफ्रा जुदि बेयाव थाफैब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन होननानै जों बिथांमोनखौ बाजादों आरो स्टेट बेरियारनि जिहेतु खोथा मोनसे दं ट्राइबेल जोङो दिनै आसामनि ट्राइब किन्तु जों अरुणाचल ट्राइबेल नङा अरुणाचलनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा नागालेण्डनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा मोनसे स्टेट बेरियार दा साहा बागानिया जितु ट्राइब्स बिथांमोनखौ ट्राइबेल होनो नागिरदों बे ट्राइबेल होनो नागिरनाया जितु बिथांमोना अलरेडि उड़ीसा आरो झारखंडआव ट्राइबेल टी ट्राइब्स बिथांमोना बे जायगायाव ट्राइबेलखा गतिके बोरैहाय डाबल स्टेन्डार्ड मोन जितु स्टेट बेरियारनि खोथा बिथांमोना बोरैहाय आसामाव ट्राइबेल गतिके बेखिनिखौ जों सम्पूर्ण भाबै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिरोध खालामदों आरो सिसिटुवानि मानगोनां जोंनि चिफ कोअर्डिनेटर आदित्य खाख्लारि बिथांमोना बारे बारे आक्रमण खालामनानै टारगेट खालामदों जों बुंदों गिनाङा जों दंफायो आरो 10 नभेम्बराव जितु सुबुं गौमा लादों सनापुरनि गेलेग्रा फोथाराव जों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लानो थाखाय जोंनिफ्राय बेखौ खावलायनाय जादों बे हाबाफारिखौ बिग्रायनाय हाबाफारिखौ जाफुंसारनो थाखाय जोंनिफ्राय नांगौ बायदि हेफाजाबखौ होनाय जादों आरो जिहेतु जोंबो सिसिटुवानि मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन थारैनो नोंथांमोना बुजिखाबाय मानगेदेर सार जाय इउबिपिअनि गाहाय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी सार बिथाङा मा फोरमायखो आरो बेजों लोगोसे बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङाबो बे बाथ्राखौनो फोरमायदों स' थारैनो जुदि मोनद' हारिया एसटि जायोब्ला थ' हमनानै ला जोंनि बिटिसि आव मरान मटाक आरो आहमफ्रा एसे खम थेवब्लाबो जायफोर हारिफोर दङ जाय टी ट्राइबनिफ्राय लानानै कुच राजबंशीफोर थ' बिसोरनि सुबुंखान्थिया जोंनि बिटिसि ओनसोलाव बिराद हाबनानै दङ आरो बांसिनाव बांसिन टी ट्राइबा हाबनानै दङ दा बे बाथ्राखौ गोबां साननो गोनां जादों थारैनो जुदि 26 आव बिथांमोना जुदि एसटिखौ मोनमाराब्ला थाद'नाय गैयैखौथ' सोमावगोन होननानै बिथांमोना गोख्रों थांखि लादों आरो मैयानि दिनावबो
माने गेदेरथार बिथांमोना सोमावसारदों सुबुं गौमा लादों दा बे बाथ्राखौ लानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा सानो बेखौथ' जों नुगासिनो दङ सोर बुंदों सोर बुङाखै सोर हेंथा होदों सोर हेंथा होआखै सोरबा बुंदों मोजां जाया सोरबा बुंदों मोजां जागोन जेबो हेंथा गैया दा बेखौ लानानै माने गोनो गोथो आरो माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव थारैनो जुदि एसटिआ जामारोब्ला मेनलि जोंनि पलिटिकेल्स गोहोआ खमायगोन आरो एसटि हिसाबै जेसांखिनि मर्यादा जिखुनु पार्सेन्टेज साख्रि बाख्रियावनो जा बेबो एसे खमायहोनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङाव खमायगोन थ' मेनलि ट्राइबफोरा जुदि एसटि जामारोब्ला थ' जोंनि बिटिसिआव जेसांखिनि एसटि सिट दङ थ' बेवहाय बिथांमोना गासैबावबो खाबु मोनगोन मानोना एसटि सिटआव जाय एसटि बेनो गेलेनो मोननाय बा इलेक्सन दारिनो हानायनि मोन्थाय दङ बयहाबो माने मोनखायो अधिकार दङ आरो दा बे बुस्थुआनो बेखौ लानानैनो गोबां माने साननो गोनां जादों बर' हारिनि गेजेराव थ' बिनि सायाव दानि जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट आरो रुलिंस पार्टिफोरा मा फोरमायगोन मा मावगोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन आरो थ' बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै थ' बेनोसै आपडेटआ नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो